खुलुमबाय स्टुडिअ रादाबखौ फरायदों आं राजिब बसुमतारी। दै बानानि थाखाय बर' बिमानि मेगनाव मोदै गावनि गथ'खौ मोजाङै फरायहोनो गोसोब्लाबो नाथाय दै बानानि साग्लोबनायनि जाहोनाव मेगनाव मोदै खुगायाव खुदै गथ' गथायखौ मोजां फरायहोना सिमां सुजुनाय सिमांसो जानानै थासिगोन होननानै बर' बिमाया दुखु खालामदों। रैखाथि बादानिफ्राय न'आव फैफिननाया गिथावना। थांनाय माखासे सान सिगां गोब्राब अखा जानायजों गोबां दैबाना जानानै थांबाय। दैबाना जानायजों दाब दाब जायगायाव सुबुं माहारिनि गोबां खहाबो जाबाय। खहा जानांनाय माखासे ओनसोलनि सुबुंफोरा दासिमबो रैखाथि बादायावनो जिउ खुंनानै दङ। खायफा रैखाथि बादानिफ्राय गावनि न'आव फैफिनदोंब्लाबो गोजोन गैयै थासारि जानानै दं। दै बानाया रानलाङोब्लाबो थाग्रा न'नि थासारियाव गेसाव गोफोन मोनामनाया खाराखै। सावस्रि बिफाननिफ्रायबो साखोन सिखोन खालामनाय जायाखै होननानै अजद दैखांदों। बेबायदिनो दिनै जोंनि खौरांगिरि अनसुला बसुमतारीनि हेफाजाबाव मोनसे खौरां लानानै फैदों। न'खरावनो मोजाङै फरायहोनो हायाखै। खुलुमबाय, आं दं दायो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दहला सुबा गामियाव। थांनाय सानथामसो सिगां जुब जुब अखा हानायजों सिंग्रिबारि बै सुख्लाय दैमानि माथावरिया बायनानै जेसेबां गामिफोर दङ बै गामिफोरा दैबानाजों लोमजाबाय। लोमजानानै दायो गोबां माइ आबाद फोथार, दलं, लामा, गोबां न'खरफोरा थेर बेथेर जालांजोब्बाय। आं बे समाव केमेरामेन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों माबायदि हालोद जानानै दङ जायगाफ्रा, आरो लोगोसे बिथांमोननि न'खरनि सुबुंफोरा दिनै दायो बे समाव रिलिफ केम्पआव थाहैनो गोनां जादों। दासिम बे रिलिफ केम्पआव थानानै बिथांमोना हालाय हाफाय जागासिनो दङ। न' फारसे फैफिननो हायाखै। दहला सुबानि सासे दैबानाजों लोमजानाय गंसे न'खरनि सासे बिगोमा दङ। आं बे बिगोमानिफ्राय माखासे खोथाखौ आङो मिथिनानै लागोन। बे समाव नोंथांमोनाबो बिथांनिफ्राय माखासे खोथाखौ मिथिनानै लागोन। गिबियावनो नोंथांखौ खुलुमग्रोबाय। खुलुमबाय। नाथाय नोंथांमोनाथ' दै लोमजादों, माने बै दै लोमजानायाव नोंथांमोननिफ्राय मेडिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय माबाफोर राहा लादोंना लायाखै? बर्तमानथ' मेडिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय जेबो राहा लायाखै। थेवब्लाबो दावबायसा सारा फैनानै एसे सहाय खालामदो आरो जानाय लोंनायखौथ' सम्पुर्ण भाबै मोनदों मोननाया। बेनो आरो थेवब्लाबो बहुत गोबां खहा जादों आरो आंहा बुंनो थाङोबा हाखर पुरा नाया थांजोब्बाय। मेक्सिमाम आंहा 70,000सो लस जादों नायाव। ओमफ्राय 3 बिगा हाया आंहा मेक्सिमामबाबो 25,000सो लस जादों आरो माइआ। ओमफ्राय आरो बोग्रि एसे दंमोन, बेबो पुरा हाब्रु थानानै पुरा लोमजोब्बाय आरो बोग्रि बागान। थिग तेनखानो आंहाबो बाहाय गोबां लस जादों आरो। रिलिफ केम्पनिफ्राय न' फारसे आवगायबोगोन। बै न' फारसे आवगायबोनायनि सिगां जेनेबा मेडिकेल डिपार्टमेन्टआ बायदिसिना सेनिटाइजार सारनांगौमोन आरो बायदिसिना बिजानु खारनो थाखाय बायदिसिना मेडिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय बेफोरखौ राहा लानांगौ। बेबायदि राहाखौ लादोंना लायाखै? बे हिसाबाव मैया बै न'फोर सारनो थाखाय जोङो फिनाइल होबोदों आरो बथलसे बैखिनाखौल' आरो सेनिटाइजारफोरखौ होनाय जायाखै आरो होआखै। आरो बिनिफ्राय चेकआप खालामदोंना खालामाखै रिलिफआव थानाय मानसिफोरा? रिलिफआव थानायखौ मैयाफोर खालामाखै, दिनै खालामदों आरो थै टेस्ट खालामदों दिनै। बेबायदि सोरबाफोर माबा जादोंबा थेवब्लाबो मुलिफोरखौ होआखै आरो। एगजाम जाबाय दं। एगजाम जाबाय थानायनि गेजेराव जों न'खरावनो मोजाङै फरायहोनो हायाखै। गथ' गथायखौ थाफैनो हायाखै जोङो। मा खालामनाया मोजां जागोन? बेनिखायनो जोंनो मेडिसिनफोरखौ थाबैनो खालामना होनांगोन सरकारा। गासैबो जाबाय। मा जादोंमोन बेहाय? एकदम समबारि खैथा बाजामोनलै जोंनिया 4ता। फुंनि 4ता। 4तानिफ्राय दैया ग्लाब ग्लाब फैनानै जोंखौ लोमला फैनानै बेखिनि न'खरखौ जेनेबा गाज्रि खालामना गालांबाय। ओइनै स्कुटि लोमलांदो, जोंनि न'खरा खहा जालांजोब्बाय, नै बायलांजोब्बाय। बेखिनिनो आरो जोङो बांद्रायबो रोङा, नुखादो आरो नोंसोरनो। दा रानबाय जेनेबा दा रानबाय। राननायनि उनाव खिन्थु दा थानो हानाय बिराद गाज्रि जाबाय परिबेसा दायो। एसे मोनामनाय गेजेराव बोरै थानो जोंलाय? दा बेनिखायनो बै मेडिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय नोंथांमोननो बे सानैखौ ब्लिचिं पाउडार माबा माबि मुलिफोर होफैयाखै? होआखैलै, दाबो होफैयाखै। जेबो मोनाखै, जों जेबो मोनाखै। सारा एकदम बेनिखायनो जों इयाव बुंनो होननानै थाबाय थादोंमोन। गैया जेबो, गोजोनो नुदो गैया। जों थेवबो जों साफा खालामना लाबाय थादो। रावबो जुदि नायनाय गैयाबा सोर फैगोन जों बेखौबो मिथिया, नङा होमबा सार? दा ओरैबायदि जोंनि गेसाव गोफोननि थाखाय मोजां जानायनि थाखाय सिट्रनाल, फेनेल आरो मा मोनथाय ब्लिचिं पाउडार बेफोरखौ होफैबा थाबैनो जों मोजां मोनदो सारमोनखौ, नङा होमबा?
जों जेसांखिनि गुबुना दङ गेसाव गोफोनाव बेफोरनि थाखाय जि नांगौ इसोरथ' मिथिखायो दा जों बांद्राय बुंनो रोङा बेंग्रि मानसि नङा होमबा बे गेसाव गोफोननि थाखाय मा बुस्थुखौ नांगौ इसोर सारमुआनो मिथिखायो नंगौना नङा अ रावबो गैया नालाय जोंहा दा नोंथांमोना मिथिना मोनबाय बिथांमोननिफ्राय माने जाबायदि राहा लानांगौमोन बेबायदि राहाखौ जोङो लानाय मोनाखै होननानै जों बिथांनिफ्राय जों खोनानो मोनदों आरो सेनिटाइजार आरो भिनेगार पाउडार सारनांगौमोन बे पाउडारखौ दासिमबो सारफैयाखै होननानै जोङो खोनानो मोनदों आं बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय अनसुला बसुमतारी गोजोनथाव खौरां नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।